खुलुमबाय माय डियर जिबि ब्लग फेमिलि एन्ड रायजो राजाफोर लोगोसे माय डियर इउथ दिनैबो UPPL दोलोनि माखासे ब्लाइन्ड सापर्टार बिथांमोना लोगोसे माखासे आइटिसिएलफ्रा दिनैबो ओरैबायदि खोथा बुङो इन्टारिम गभर्नमेन्टनि सिमांखौ नुबाय थायो जे प्रमद बर'आलायनो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनायजों लोगोसे BTCखौ सिफायनानै इन्टारिम गभर्नमेन्ट दानसैनो बेवहाय प्रमद बर' बिथाङा सिफ जानोसैनो बेबादि मोनसे खोथाखौ रायजोनि गेजेराव दासिमबो लाबोबाय थायो ससियेल मिडिया बायदिसिनायाव बिराद मोजां मोजां पस्ट लिरनानै बिथांमोना हगारो दा बे बेसेबां सैथो मा जादों एक्चुअलि थारैनो प्रमद बर' बिथाङा लाबोमारगोन ना ओरैनो बानसावनाय सिगांनि बादि रायजोफोरखौ थगायग्लाबनाय नामा बे खोथाखौ दिनै क्लियार खालामगोन लोगोसे माखासे रायजो राजाफ्राबो एखमबा गोनो गोथो जाफ्लांनाय लाङो नंगौ बादि बुङोना बियो बिथाङा प्रमद बर' बिथाङा दा बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामगोन बिनि सिगां नैबे जोंहा दा जन्तर मन्तर दिल्लीयावहाय हांगार स्ट्राइक जागासिनो थानाय आरो जाय आन्दलन दा जागासिनो थानाय बिनि सोमोन्दै एसे दा ट्रेन्डिंआव दं बेखौ एसे सावरायफानोसै रायजो राजाफोर नोंथांमोननि मदद मोनोबा माय डियर इउथ्स एन्ड माय डियर जिबि ब्लग फेमिलिस सनम वंसुक बिथां सारा मोनसे हांगार स्ट्राइक बानायदोंमोन माने स्टुडेन्टफोरनि फर दा बेटार फिउचार अफ द स्टुडेन्ट इन इन्डिया बेखौथ' मिन्थिखाबाय मा पेपार लिक जादों मा जादों सोर सुइसाइड जादों दा बाथ्राया जाबाय मा आन्दलन हांगार स्ट्राइकआ सोलिदों बेयो कनस्टिटिउसनेलि मोनसे राइट्सखा स्ट्राइक खालामनो हानाया आर्टिकोल 19(1)(b) अफ द इन्डियान कनस्टिटिउसन बेनि गेजेरजों जोङो स्ट्राइक खालामनो हायो गभर्नमेन्ट एमप्लयिसफ्राबो स्ट्राइक खालामनो हायो नाथाय शान्तिपुर्ण भाबै नन भायलेन्सजों दा जे जाथाया गोब्राब जाबाय दा हांगार स्ट्राइक खालामदों दे खालामनांगौ नाथाय बेनिफ्राय गभर्नमेन्टफोरजों जायफोर गभर्नमेन्टआव दं रुलिंआव दं मा लुबैदों मा जाजानो लुबैदों बेफोरखौ थाब सावरायोबा मोजां जायो आरो गभर्नमेन्टआबो बेफोरबायदि अबस्थाखौ नुनानै थाब फैनानै सावरायनो हायो आरो जायफोर आन्दलन खालामदों फरायसाफोरनि थाखाय हांगार स्ट्राइक खालामदों बिथांमोनाबो बेफोरबायदि उखैहाब सोमावसारनाय फास्टिं प्रग्रामफोरखौ दोनथ'नानै शान्तिपुर्ण भाबै गभर्नमेन्टजों मा जायो मा जाया रायज्लायनायनो हायो बेनि उनाव प्रटेस्टखौ सिगांलांनो हायो दा मोनसे प्रटेस्ट होनोब्ला बियो अहिंसा भाबै जानांगौ जेसेबांखि खस्थ' मोना मानो साधारन नंखाया मोनसे आन्दलन आरो प्रटेस्टखौ लांबाय थानांगौआ मोनसे दिगजों आरो बियो मोनसे मब जाबायब्ला बेवहाय लिडार थानांगौ आरो थि दिशा थानांगौ मोनसे दिग थानांगौ मोनसे एम्बिशन थांखि थानांगौ आरो मोनसे सासे लिडार थानांगौ बेनि बे हाबि जाबि बेबो बिदि खालामबा जानाय नङा आङो सासे ससियेल मिडिया क्रिएटर गेजेरनि हिसाबैसो बुंदों दे गाइस माय डियर जिबि ब्लग फेमिलिस रायजो राजा माय डियर इउथ्स मोनसे आन्दलन प्रटेस्ट आन्दलना मोनसे दिग थानांगौ लिडार थानांगौ बास ओमफ्राय थांखि थानांगौ बेखौथ' एसे फोरमायबाय दा थिगैनो दं ओमफ्राय खिन्थु नन भायलेन्स अहिंसा भाबै जानांगौ दा बेवहाय नुदों हुलुर सुथुर बिसोरबो पुलिसफ्राबो अयथासार खालामद्रायनायखौ जों नुनो मोन्दों दा बेबादि अयथासार खालामनानै दाबाव नारसिननानै दोननो नागिरोब्ला इन्डियान कनस्टिटिउसननि हार्ट एन्ड सोलआ मामोनलाय आर्टिकोल 32 अफ द इन्डियान कनस्टिटिउसन इज कल्ड द हार्ट एन्ड सोल अफ द इन्डियान कनस्टिटिउसन आर्टिकोल 32आ बेवहाय जेखि अफिसियेल्सफ्रा भुल खामानि मावा मानो अनारेबल सुप्रिम कर्टसिम थांनो हानायनि राइट्स दं जोंनि फान्डामेन्टेल राइट्सफोरखौ बिथांमोना जाय अफिसियेलफोर भायलेट खालामोब्ला
आरो बेखौ सापर्ट होनो थाखाय PIL जिमेलनि गेजेरजों नों आंजों न'आव जिरायनानैबो मरेल सापर्ट नैतिक हहाय बे मददखौ हरनो हायो। दा दिनै नेदों रायजो राजाफ्रा मा जायो रिजाल्टआ। मोनसे मबखौ थिखिनिसिम लांनानै थांखियाव मोनहैनांगौब्ला जसजों नङा दे, नैबेसो खामानि होगोन। थानांगौ न' डाउट मेन पावाराबो, खिन्थु नन भायलेन्सजों। दा बेखौनो आर्टिकल 19 अफ दि इन्डियान कनस्टिटिउसनाबो राइट्स होदों। फ्रिडम अफ मुभमेन्ट इन एनिवेयर इन इन्डिया। दा बेखायनो जोङो खालामनो हायो होननानै जोङो जानला मोनला नङा, मोनसे नन भायलेन्सखौ मेनटेन खालामथारनानै जोङो लांनांगोन। दा बेनोसै, नोंथांमोना बिनि सायाव मा बुङो? दा जोंहा फैयै फैयै BTCआव गुबुननिखौ नांजानाङा बे नङा, नांजायो, थेवब्लाबो जों BTCआव थायो हिसाबै BTCनि माखासे उन्नतिनि खोथाखौ रायलायनांगौ जानानै फैयो। दा प्रमद बर' बिथाङा MP जाबाय, दाना मा जाबावनांगौ? BPF सरकारालाय नै ओरै होनग्रा ओंखारदों दा, रायजो राजाफोरनि गेजेराव बिराद गोनो गोथो, बिराद रायलायदों। नों मारगौबो नामाब्रा? प्रमद बर' बिथाङा MP जाबाय, रायलायनायावबो बिराद स्मार्ट रायलायो, आरो बिदि लाबोमारसिगोन नामाब्रा 125 एमेन्डमेन्ट बिलखौलाय? इन्टारिम जाफैमारसिगोन नामा? BPFआ बायसिगोन नामा? बयबो रायजो राजाफ्रा सोरबा जाम्बा जला गैला, न'खरनि सोरबा बिदा बिनानाव, सोरबा फिसालाफोर फिसाजोफोर, सोरबा फंबायफोर लेखा फरा रोंजोबनाय दंसै। गुगोलाव सेरदो, कनस्टिटिउसनखौ नायदो। What is the 25 Amendment Bill of the Indian Constitution? बिनि गेजेरजों मा जागोन? डाइरेक्ट फान्डिं जागोन, आरो बेनिफ्राय बे सरकार बायनाया बे 125 एमेन्डमेन्ट बिलजों मा सोमोन्दो दं? मबे आर्टिकोलनि थ्रुयैहाय, थ्रु हुइच आर्टिकोल अफ द इन्डियान कनस्टिटिउसन मोनसे रुलिं पावारनि गभर्नमेन्टखौ सालायनायखौ नों मारै डिसमिस खालामनो हागोन? बेखौसो लिरनांगौ। आरो खुगाजों बुंनानै पस्ट होलाबायबानो सोरबा सरकारा बायो नामा? फाग्ला फाग्ला। हायोबा नोंनो खालामफैदो ना। आरो डाइरेक्ट फान्डिं खालामनो नागिरदों, बबेखौबा मोनसे इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों, मोजां खोथा। नंथारै सरकारा बायनानै इन्टारिम, जायाखिसै, बयबो मिथिखायो बेखौ। दा बेखायनो गोनो गोथो जानांगौ गैया। आरो लिडाराबो लिडार, नोंगौखौ बुं, आरो पस्ट होग्रा बिथांमोनाथ' बिथांमोननि खामानिया खायसेना नंखायखौ फोसावनायसो, फल्स प्रपागान्डाखौ स्प्रेड खालामनानै बोरै कनफिउस लाबोनो हायो रायजो राजानि गेजेराव। बुया प्रतिश्रुति দি पेলাই কেনেকে রাইজ সকলত মাজত কনফিউজ আনিব পাৰে, এই উদ্দেশ্য লৈ কিছুমান ছ'চিয়েল মিডিয়া ক্ৰিয়েটৰ্ছ IT চেল সকলে তেনেকুৱা ধৰণত পষ্টবিলাক আপলোড কৰে। बेनिफ्राय सांग्रां जा रायजो राजाफोर। बेखिनिखौ आं बुंबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर।